Hello friends, welcome back to my YouTube channel. लोगोफोर, आङो सपन गामियाव दंफैयो, माने बेहावनि गामियाव आरोना। ओमफ्राय दायो आं माने जोङो दुब्लिथिं थांनो नागिरदों। मानो होनबा खुसिया सुलि लाखाबाय, नोंथांमोना नुखादों। नै खुसिया नागिरगोन, लोगोसे मा मोनैखौ हमना लाबोनोसै। आंजों सोर सोर थांदों? नै आब' जानावलाय, नै आब' दं, बैथ' सासेया हिनजाव आंनि। नै खुसिया सुलि लाखाबाय, ओमफ्राय गुमैमोनबो दङ, बिसोर फैगासिनो दं। लोगोसे दा नोंथांमोननो देखायगोन आङो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। जोङो मा मोनो मा मोना बेखौ देखायगोन आरो बोरै ना गुरो बेखौ देखायगोन आरो। आंनि हिनजावआथ' बिराद ना गुरनो रोंखायो, सिख्लायावनो बिराद गुरै गुरै जायो होनदों। खिन्थु दिनै प्रमान नायनोसै आरो, हागोन ना हाया, मोनगोन ना मोना, रोङोनो रोङा गोरोमनो नाखौ, बेखौ नायनोसै। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ अन्नानै स्किप खालामा गारा नायबाय थादो। ओमफ्राय नायनोसै आरो दा जों थांगासिनो दं दुब्लिथिं, माखासेफोरा फैगासिनो दं, गुमि मोना। बेमारि नै। आं ना गुरनो ओंखारदों, दैबो लाबावबायसो। दै लाबोबाय, बै मनायावलाय मा लाखो? दं नाय, बिस्कुट लादों। बिस्कुट लाखाबाय नै हिनजावा। दा दुब्लियाव मेंबाथाय, माइ ना गुरनानै मेंबाथाय गाव जासिगोन आरो हिनजावा। फ्रेन्डस, नै ना नागिरग्राफोरा फैगासिनो दङ लाइन लाइननो नै। ना गुरना। लाइन लाइननो। गुमै, मा जानो नागिरदों बिदै नोङो? नागिरनांगौ, गांजेमा बिदै। दङ, मा होनो, खुसिया, खांख्राइ, एन्जर जा मोनो बेखौनो। बेहायबो। फैबाय नै ग्रुपानो। मोनाबा माने आलासि जाहैनोसो नागिरगासिनो दं बेवाइनाव ओइ। मबाइल लाबोदों लाबाखै? मना लादोंब्रा। गैया, बेयो न'आव। मबाइल लाबोदों लाबाखै होनबा? इलाय मबाइल आं लागासिनो, नुवाखै इले? अखा नाम्बार गैया। आंनाव दं। जोंखौ खना फारसे नुबाय गावसोर। ना आब', मा लायनो नागिरदों जोङो? हाय, जोङो माबा मा होनो ओरै दाबु फारनै लायनो नागिरदों। गांजेमा जामबिला आब'। दाबु फारनाय आरो मा होनो गांजेमा लायनो नागिरदों। खुसिया, सिंखावरि। सिंखावरि लायनो नागिरदों। नै आब'आ जागायबाय, ओइ सासेया जागायजेनबाय आब'आ। आंथ' रोङा, ओरैसो साइडआव थांफानो नागिरदों। लोगोसे। लोगोसे ओरैनो आइ गोबोरखि जालांला लांबाय नोङो। नै गुमैया जागायजेनबाय। हेलाय, बेयाव मासे। ए, गुदुङा अबे गुदुं? नै मोनबायानो गुमैया फार्स्ट। दैबारियाव बोरै मोनो? आलु बानायबाय साराय आलु माबा। बा खुसिया सुलिया गुमै, खुसिया सुलिया बेजों सुगोन। सुनानै लानाय ना। खांख्राइ बादि खिनाया। खांख्राइ बादि खिनाय, मानसि खिनाय नङालै आब', खांख्राइ बादि। खांख्राइ खिनायसो खोमा। फुङाव गांजेमा गुरनो फैनायाव। सेंखावरि बिदै नै लोगोफोर, बियो गुफुर दायखौ जायानो। लाजनो हिनजावा गुरदों। हाय, गुरानो माथो हायाबो मायाबो हा। ओमफ्राय सेंखावरि लाया। रोङानो खोमा मानसिया, सिनायानो खोमा। गांजेमा फिसा जाबाय, नुवाखैना नोङो? ओहो। गैया नङा, खालि मोनसेबो गैया। दे आब'आ। गैया, जेखायानो गंनैल'। आथिंजों गुरो नै आब'आ। आथिंजों साम'बो दंथ' आरो। साम'खौ लानोसै होनबा। साम'खौबो लानोसै। सिंखावरिया आथिंजों बुलायबा मोनोना। गांजेमा बिदि थायोनो ह, माथो गैयानो, नायबाबो मोना। गैया लोगोफोराबो दोमैलु, मोजां थान्दा, बारा गरम नङा, सान्दुंबो दुङाखै। होथारबाय नै गुरनायफ्रा। दुब्लियाव होथारबाय गुरनाया। मा मोनगोन माथो गैयानो जेबो। जागायबाय गुरनाया, आं गुराखै, नायबाय थानाय। मा मोनखो नोंलाय? गांजेमा फिसा। बेसेबां गिदिर, बेसेबां गिदिर? फिसा जाहांबायब्रा, एसे गिदिर जाबाय। गोरलै गोरलैसो बियो। इजा साइडआव गुरलाय, बैजा इजा फार्स्टनिथिं गुरबाय दहाय। ओइजा हले मोनखाथारो। बेयाव गैया, आं दहाय बेयाव गुराखै। खुसिया जावनाया नै गुमाया होख्लायथारबाय। नै सायजाबाय। नों मा जाखो? नै गय जादों, गय मोननानै खुसियाबो गैया, खांख्राइबो मासेल', सेंखावरिया जेव जेव, आरो मा होनो गांजेमाबो मासेबो गैया, गोरलै गोरलै मोनदों। ओमफ्राय एन्जर 10था मोनदों। दा देखायगोन आं लोगोफोर। मेथाइ जाग्राया जाला, मानसिफ्रा मेंजोब्बाय। बेखौ नुवानो नै गोसोम सोम। मबाइला मोजां नङा, केमेरा। सान्दुं। माबानो हाया, बोनो हाया। दंफांबो गैया, लामाबो माबाबो गैया। अबाव थांजोबखो माथुरियालाय? मेथाइयाबो गैला, मा मेथाइ बे थब गय। जों आजाया। बालासो इयो। सैमायानो हमखायो। बै एम्फौ दं, बै एम्फौखौ जागोन ना? एम्फौखौ जाया, सिंखावरिसो ह, सिंखावरिखौ। हाथाय हाथाय जोख्लोबा बेखौ जायोथ'। नै जा हलै जा गोलाव, नैबेयाव सेराव ओरै जाब्रा गोनाङाव नै जा। नोंबो बिदि हयो नामा? मोजां होब्रा। माथो मानसि हाबा। बै गोथां गोथां नुनायाव जाब्रा बुरजा बुरजा गोनाङाव। जेखायाथ' मोजां नङा, फिसा। गैयानो, मासेबो हाबा। बै जिगाब सेवनाय सेवनायाव हलाय नों, बिदियाव जिगाब सेवनाय सेवनाय संनांगौ। माबा मोनदों नै, सेंना गोरलै। हले नायनि। बेलाय आं मोननाय गुरनानै। ओमफ्राय बे गामसाखौ लांथां मारिनो हाया, सिंखावरि हाबदोंना? माबेसे? मासे, मानै मानै, नै नै सिंखावरि गारबाय। मासेया हाग्रायाव। मिथिया नोङो माथो माला नायना। लोगोफोर, मोनबाय चेंकावरि, चेंकावरि। आब' लांफैद', हमनो रोंबावासो नै खारो आया। जों मामायाव जेखायाव खुस्रो होनबानो खर' गाखागोन नै। जालाहाय बे मासेल'। मानै आरो मासेल'। ओमफ्राय बे नङा, बेखौ जाया, गोरलैथार बेयो। मनायावसो थाबाय एन्जर लाग्राया, मनायाव सोनानै दोन। आथिं मासे पागल। हाबाय। दालाय मा सेंखावरि मोनदों आं नै आब'। नै बे सेराव हलाय, बे सेराव नै बे सेराव। दुब्लि बेयावबो खारदोंमोन दहाय। सिंखावरिखौ नायनानै भिडिअखौनो लानो रोंला हगासिनो। नों हादों। मबाइल लायोना। हा। नै बाजै, इजा सिगाङाव इजा नाबो दङ बेयाव। खानानै लाहाय खबाइखौ। दखानाव गैया, दखानाव नायलाय। गोसोआव जेखाइया फोनबावबाय। गैगोना गैला? गैला खोमा, गैला नाहरलाय, गैला खोमा। सिंखावरिया। हा? नांखो? 100। गैयाना? ओमफ्राय बियो 10 थाखा। गैला खोमालै, बिसफोरबो गैला खोमा दखानाव। बेथ' आरो मैदेर बुसि जाबावबाय। बै एन्जर खुन रोङा रोङा? एन्जर खुन रोङा रोङा? एन्जराबो आयु। रोंसाबोसो मोनसे। एसे एसे हानै। सासे सायग्रा। साहा सोलानायखौ लोंदों। गाइस नै बे मानसि दं दं। खुसिया जावनो थांनायानो माबायदि खुसिया मोनबोखो थास' आथिं ना गुमै, नों मानो थाङाखै? नों थांबासो मोनबोगौमोन। बे दखियासो बे मोननो रोङा। खुसियाखौथ' सिनायनो रोंखायाखै इसोर मानसिफ्रानो। मामालै जावग्रायाबो मामासो नायनोबो रोंखाया गुदुंखौनो। बेजोंनो जानांसिगोन ओंखामखौ दिनै थास' आथिं। आनलाखि जाबाय, मा खालामनो बेखौनो जा जात्रा लस। हब। गोरा ओमफ्राय। बिगाबेसे बख'ना लायदो। नायाखै नांगौ मैया हगारनाय।